Hey guys, nontonmu kami sama channel bयखौबो बरायबाय लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम शुटिं खालामनो नागिरदों लोगोफोरा दङ नै खाथियावनो आयो एसे आंनि फारसे उसिनाय अनेक जुसिना आयु आं माबायावनो थालाङो नै मा होनो हाफ्लियावनो थालाङो आय हौरै माखासे दंलायो नै मेना बेनो केमेरामेन बैयो आयो बिजादैया लाजिनाय खालामबाय मायो आलथा एथरा बेनो जागोन नोंथांमोन एसे खुलुमहरदोब्रा बयखौबो खुलुमबाय आं बुंनो रोङा मा मै खालामगोन खादो दे खफायाव खादोंमोन मालाय सिरियाल गागोननो ड्रामा कुइन बिहामजो रानिया ने बिहामजो रानिसो नुदों आंखौ रांखिनि नुदों आंनिया 1+ औ बेसेबां मडेल माबा 2001 मिउजिक भिडिअनि थाखाय लाहार जादों आरोना थाबै नुगोन साननैजों नुगोन आरोना बारा गोबाव नङा सानदेफोराव नुहैनो हागोन ना सानदे नङाबा मानदे बेफोरनि गेजेराव आरो ओमफ्राय दिनैथ' माबा फ्राइडे औ दिनै फ्राइडे नालाय साननैजों ओमफ्राय बिथाङा एक्ट्रेस ओमफ्राय आं एक्ट्रेसनि लोगो 32 31 32 आं 32 33 32 ने आं एक्ट्रेस जाहैबाय बे 32 जाहैबाय आं फुनना होनो रोङा ओमफ्राय आंनाव नांलालाबायदों फुननोसै नै एबार आं फुननाया बारा जाया बाबु नों मबाइल देना होफैदो सना नोंथ' स्कुलनिफ्राय थाखोमाखादों देना होफैदो दे बे बांद्राय रोजा स्टेन गैया गैथ'ना ओहो स्टेना गैला सिगां दंमोन आखाइ स्टेनसो दं ओमफ्राय आं लाबोआखै एसे गोजाननि बायखेबाबो बयखौबो नुनायनि ने हाय मैखोमा लाजिदों होनदों दा लाथ'ले दे नोंसिनिजों दे केमेराखौ ओरै लाबोदो दा मैखोमा खानायाला मा नों दा ब्लग लाना होनायसै दा औ बिमाफोरनिखौ दाबो फैया ओमफ्राय खिलिबलायनो थांदों आलथा फुनना होबाय नै बिगैया साजिबाय एक्टरानो खानाय खोनसेसो लाखायोनो नै ओमफ्राय एक्ट्रेसनोबो सिननो बादों माने दाख्लिसो कालारबो होदोंमोन ओमफ्राय खानायखौ फोलावजोबनो नागिरदों आङो मोनसे खामानिनि थाखाय फोलावगासिनो दङ माने हिनजाव जानांगौनि खोथा दंना ने आंखौहाय दिनै एसे मेकआप होलाबायबाय आरो ना माबायदि आयौ आंथ' माबा होफेनाखै दा नै बेखौ बोरैबाल' मोनखाय मुसुगुरखौहाय मेगनखौ नुवा मोनगासिनो जागासिनो नै साइडआव हरै थाबाय आब'नि ब्लगावनो ब्लग बानायखोमादों आङो आं ओरै फैनानै ग्रिन
Tuh, dah lihat siapa arah hasil. 네, 지금 싱글이야. Ya, nih sih 50 sangat dah. Ready, go. 액tor, 싱글, 카메라맨. 아이폰 알리. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ